खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 6 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालाम बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। सासे बर' फिसाया इन्ड'-भुटान कम्फु उसु 2024 मायथाइनि बादायलायनायाव चिरांनि फानबारि मानास्रि बालाबारि गामिनि बिरजन बसुमतारिया सनानि मेडेल देरहानो हादों। गोबां नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों गिबि खेब मुलुगनां थाखोआव बादायलायनानै सनानि मेडेल देरहानो हायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि फानबारिनि बिफा सद्रेश्वर बसुमतारि, बिमा खान्दि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला बिरजन बसुमतारिया सनानि मेडेल देरहानो हानानै नखरफोरजों लोगोसेयैनो भारतनाङै गोग्गानाय लाबोदों। जेराव कम्फु एस'सिएशन आफादा खुंनाय बे बादायलायनायाव मुलुगनि गुबुन गुबुन हादोरफोरनि बादायारिफोरनि गेजेराव सनानि मेडेल देरहानो हादों बिरजन बसुमतारिया। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला हाजिरा मावनानै नखर दैदेनबोनाय बिमा खान्दि बसुमतारिया रां दाहार लानानै फिसाज्लाखौ गेलेनो दैथायहरदोंमोन। बेनि फिथाइ बादियै सनानि मेडेल लाबोनो हादों फिसाज्लाया। बेनि सिगांबो हादरनि मोनसे गेलेनायावबो ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों बिरजन बसुमतारिया। गाव हारसिङैनो 25 किल'मिटार साइकेलजों फैनानै कम्फु उसुनि सोलोंथाइ लायोमोन बिरजन बसुमतारिया। बेबादि गोसो गुदुं लाइमोन गेलेगिरिया रायजो राजा आरो सरकारनि अनसुंथाइ मोनोब्ला गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै हारि आरो हादरनि मान लाबोगोन। थिग बेबादिनो बेखौ फोरमान होदों चिरां जिल्लानि फानबारिनि मानास्रि सद्रेश्वर बसुमतारि, बिमा खान्दि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला बिथां बिरजन बसुमतारिया। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। बयबो सांग्रां जानाया मोजां, मानोना बेबादि जाथायजों गोबां जिउ गोमाबाय। थिग बेबादिनो फख्रियाव गोग्लैनानै थाखो 8आव फरायनाय सासे फरायसानि जिउ खहा जायो। सिमला थानानि सिङाव थानाय खख्लाबारि हरिसिङा गामिनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फनेन सर्गियारिनि 13 बोसोर बैसोनि गिबि फिसाज्ला बुमसा सर्गियारिया बिमायनि नखराव आलासि जानो थांनायाव फख्रियाव गोग्लैनानै जिउ गोमायो। थामथि खौराङाव दङ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि। क'क्राझाराव हाबग्रा गाहाय दरखं कारिगावआव मोनसे समायना डेमेटिक गेट लुफुंनो मैया अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंथिदोंदि 1,81 लाख रांनि बाहायनानै कारिगावआव बे समायना हाबग्रा गेटखौ लुफुंनाय जागोन आरो लुफुंनायनि खामानिखौ दिनैनि उननिफ्रायनो जागायगोन। बे समायना गेटनि लुफुंनायनि खामानिखौ 12 निफ्राय 14 दाननि गेजेराव मावफुंनाय जागोन। कारिगावनि सानजा फारसे थानाय जायगायाव बड'लेण्डनि सम्पद सना गाबनि मोख्रानि मोनसे गिदिर मुसुखा बानायगासिनो दङ। बेजों लोगोसेनो माखासे गोसोखां खाम्फाफोर आरो कारिगावनि मुंदांखा जोहोलाव दैमालुनि मुसुखाखौ साबसिन आरो देरसिनै बानायनाय जागोन होनना बुङो आरो सिखोना जोहोलावनि मुसुखाखौबो बानायनाय जागोन होनना बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिथाङा फोरमायबावदोंदि 33 नं माहारियारि राजा लामाजों हान्थामेला खालामग्रा दावबायारिफ्रा बे डेमेटिक गेटनि गेजेरजोंनो बड'लेण्डनि गाहाय मावख' एबा हेडक्वार्टार क'क्राझार थांग्रा गाहाय लामाया बेनो होनना मिथिगोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राखौबो बुंथिबावदोंदि क'क्राझारनिफ्राय थांग्रा गाहाय लामाया 4 लेननि मोनसे एस्टिमेट बानायनाय जादों होनना बुङो आरो थाबैनो लुफुंनो थाखाय मोनसे डिजाइननि बानायनाय जादों आरो फान्ड मोननाय लोगो लोगोनो बेखौ लुफुंनायनि खामानिखौबो थाबैनो जागायनाय जागोन होनना बुंथिबावदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। ब्रैथि खौराङाव दङ भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि हार्दिक पान्ड्यानि मोनसे दुखुनांथाव खौरां। जेराव बिथांनि अनजालि बिसि नाताशा स्टेनक'विकआ बिथांजों डाइभर्स खालामबाय होनना गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों सावरायजादों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि T20 वर्ल्ड कापनि फाइनालाव देरहाखांनानै भारतआ बुहुमनाङै चेम्पियन जानायनि उनाव हार्दिक पान्ड्यानि बेबादि दुखुनांथाव जाथायखौ लानानै गोबां समाज बिजोङाव सावरायजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि हार्दिक पान्ड्याया नाताशाजों थांनाय 2020 मायथाइनि 31 मेआव जुलि जादोंमोन आरो सासे गथ'बो मोनबायमोन। नाथाय दायो सानैजों गावस्रालायनायखौ लानानै गोबां भारतारिफ्रा गोजोननाय मोनाखै। बेखौ लानानै दासिम ससियेल मिडियायाव गोबां सावरायगासिनो दङ। बाथि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोआव सेल्फ हेल्प ग्रुपनि 150 आइजोफोरा जयनिं। क'क्राझाराव बिसायख'थिनि सम नङाब्लाबो इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि मोन 14 सेल्फ हेल्प ग्रुपनि गासै 150 निबो बांसिन बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। फैगौ 2025 बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ देरहासारगोना रोखा। बे बाथ्राखौ बुंदों 10 नं देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि अशक गयारिया। द'थि खौराङाव दङ तामुलपुर पुलिसआ राजा लामायाव गारि होबथाग्रा सा 7 लाइमोनफोरखौ हमदों आरो रां दाबिनायाव बाहायग्रा गंनै गारिखौ हमो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला साननैसो सिगां तामुलपुर उदालगुरि फोनांजाब लामानि कुसुबारियाव फुंनि समाव माखासे लाइमोनफोरा राजा लामायाव आखायाव रड आरो खुख्रि लावथि लानानै सिगि सिग' खालामनानै गारिनिफ्राय रां खांनानै गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन। तामुलपुर पुलिसआ मैया गुन्डागिरि हानजा एबा रां दाबिनायाव लोब्बा थानाय हिमांशु नार्जारि 21 बोसोर बैसोनि, पंकज बर' 21 बोसोर बैसोनि, मिथिंगा बर' 21 बोसोर बैसोनि, ध्रुब बर' 22 बोसोर बैसोनि, राजु सरनिया 20 बोसोर बैसोनि, दुबज्यति बरालि 19 बोसोर बैसोनि आरो दिपज्यति बैश्य 24 बोसोर बैसोनि बिसोर सा 7 सुबुंफोरखौ पुलिसआ खादों आरो रां दाबिनायाव बाहायग्रा गंनै गारिनि नाम्बारा AS01EB3173 आरो AS01DR2733 बे गंनै गारिखौ पुलिसआ हमो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय माखासे लाइमोनफोरा खारखोमानानै दं। तामुलपुर पुलिसआ गोबां सं दाननानै रां दाबिनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनो हायो।
दायो तामुलपुर पुलिसा हमजानायफोरनि सायाव केस थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों।